Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय दिनै दा नै देलायदों मानो होनोब्ला फिसाजोनि दिनै रिजाल्ट दाखालिथ' पेपार चेकिंआ जानानै थांखांखाबाय ओमफ्राय दिनै जाय रिजाल्ट होगोन आरो ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था जोबजासिम मोजाङै मिथिनो मोनगोन आरोना। जेने थेने लायनानै फैबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दा जोंहा बिमाया सोंदोंमोन बोरै बेसे मोनखो हिलि इदि होननानैहाय ओमफ्राय थार्डआव होननानै खिथाबाय नालाय थार्डआवसो होननानै जंखायदों आरो मोजां फरायासै मबाइल नायबाय बेखायनो थार्डआवसो थांबाय ना होननानै बुंनायनि जि गाबबाय आरो नोंथांमोना नायलांलाय गाबनायखौ माबायदि। हामालै मा गाबनाङा जिउ मामि मानो गाबदों नों मा बे आमाया ओरैनो बुंफ्लादोंसो दा आमाया ओरैनो बुंफ्लादों बियो जाम्बासो आमायानो एथ' मोजां पास खालामनायखौनो मानो सोगाबनांगौ बे ओरैनोबा मामियासो साबसिन हाथारदों नामा। दा जों बे बिदानि लायनो थांफिनबावनोसैलाय नै बिदायाबा मा अबस्था माबायदि रिजाल्ट खालामगोन गाखोदो दे। दा फिसालानिखौ लायनो थांगासिनो ओमफ्राय नै खौरां मोनबाय नै दा खौरां पार्क मोनबाय नै बेलाय नै लोगोफोर खौरां पार्क मोनबाय खौरां पार्क बारलांनांगौ आरो बिसनिया दा जों थांबाय थानोसै। दा नै हाबबाय जोङो आरो नैबेनो पस्टारा बेयो जाहैबाय सान्दामारि गामियाव आरो ना स्कुला नायदो लोगोफोर नै सान्दामारि गामिखौ लामायानो शिलं टाइप लोगोफोर नै गेद्दा गेद्दि टार्निं आरो ना जि मोजां गामि एसे गाज्रि दङ लामाया नै ओमफ्राय जेबो उसुबिदा गैया आरो नै टार्निं जि मोजां नुदोंना नै बैलाय मालाय लायनानै फैबाय नै जायबोरै ओमफ्राय नैलाय सान्दामारि LP स्कुल मालाय नै गया सोमखोर मोनबावलायबाय नै टार्निं लोगोफोर दा जों रिजाल्टखौ नायनानै फैबाय ओमफ्राय नै मालाय फोसाबगासिनो हाग्राया लावजोब्बायमोन ना नै फोसाबगासिनो एसे खिन्थानोसै आं लोगोफोर नै बे फ्रन्ट साइडनिखौ बेबायदि आरो ओमफ्राय मामिया बैयाव गेलेगासिनो दङ पार्क दं नालाय नै लोगोफोर नै मालाय फुल फिथाइया माबायदि नै आंगुर फिथाइ बायदि आरो जि मोजां आयौ गाफ्रांबाय लोगोफोर दा रिजाल्टखौथ' लानानै फैबाय ओमफ्राय बाबानि स्कुलखौ आं मोजाङै दिन्थिजोबनो हायासै नोंथांमोननो मानो होनब्ला जि मानसि मालाय गिदिर गोलाव गोरों गोरा लासिं सिं मोननानै आङो लाजिनाय मोननानै आङो भिडिअखौ लानो हायासै नङाबा एसे मोजाङै दिन्थिगोन सानदोंमोन आरो आङो ओमफ्राय दा फैनानै बेदर इरि लाबोफानानै जेब्ला न' मोनहां जायो होमब्ला होब्बाय ज्राव अखा हानाया फुरा सिजाबोजोब्बाय आरो जोङो साब्रैबो ओमफ्राय फारसेथिं एकदम जि सुस्रांलाबायनानै गालांदोंमोन ना सेस बे जिया सिनानै थाफिनजोब्बाय आरोखि आलासि सानैयाबो थिखोनानै दोननो रोङासै ओमफ्राय दा जाखां लोंखां नोंथांमोनजों शेयार खालामबावनो सानदों बेनो जाहैबाय फिसालानि रिजाल्ट आरो फिसाजोनि रिजाल्टआ जाहैबाय बेनिया थार्डआव थांबाय फार्स्ट सेकेन्ड आवग्रिनो हायासै नेक्स्ट आरो नाजागोन ओमफ्राय फिसालानिया जाहैबाय रिजाल्टआ
बेनिया जानांगौ बायदि जायासै गासिबो A1 B1 ग्रेड गोजा आरोखि ओमफ्राय ग्रेड मोनासै कम्पिउटारा खम ओमफ्राय न'आव फैनानै पानिशमेन्टआ मोनखाबाय बिफाया होखाबाय पानिशमेन्टखौ जा होनांगौ होखाबाय आरो गाबगु खुगु फारसेथिं आंहा सङै खावै माने नैबावसो थाबाय आरोना बोखानो हाया बादा होनो हाया बेबायदि जानानै फारसेथिं दि पानिशमेन्टखौ होखानांगौ मोनखानांगौबो बुजिलांबाय बायो खोमा बो सानबाय अननायखौथ' बहा खिन्थानो हाबावनो गोरबोआव थाबाय आरोना जिहेथु बिमा नालाय मानोथो अननाय गैया जानो मानो होनब्ला जों बिमा बिफाया जा गोरोन्थि नुयो बेखौ सामलायलांनांगौ दायित्वआ बिमाफोरनि सायाव नङा होनबा लोगोफोर बेखायनो माने जेखौ माने बियो चेन्ज खालामनांगौ नैबेखौ लायै लायै माने बिफाया बुजायदों ओमफ्राय पानिशमेन्टबो होदों आरो माने गाव सहायनो हाथाव पानिशमेन्टखौ होबाय आरो बाराखौलाय मानो हेभि पानिशमेन्ट होनो बेबायदि आरो जाहाथे सुद्रायलाङो आरो बेनिफ्राय साबसिन मोजाङै फरायलांनो हायो मानसिफ्रालाय सानो खायसे खायसेया माने मालाय देरबा आरो बुजिलांगोन सुद्रायलांगोन बेबायदि सानो खिन्थु खायसेया जालाङोबो जानो हागौ खायसेया जाया खायसेया बिमा बिफानि बेबायदि बुजायफा बेबायदियावबो चेन्ज जालाङो आरो अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय